डांस स्टूडियोनि बानजायनायाव वर्कशॉप डांस एंड फिटनेस कम्पिटिशन हाबाफारि खुंनाय जायो। सनितपुर जिल्ला हौराजुलि हालामनि सिङाव थानाय सालखर खावब्ला सेन्टार डांस स्कुलाव 30 जुलाइनिफ्राय जागायनानै मैया 3 जुलाइआव जोबथा जानानै थाङो। बे बादायलायनाय हाबाफारियाव आलासि महरै लोगोसे सायख'गिरि महरै बाहागो लायो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरि करिश्मा बर' बिथाङा। लोगोसे दा वाइफ एंड फिटनेस डांस स्टूडियोनि हांख्रायनायाव आलासि महरै बाहागो लायो सनितपुर जिल्लानि सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारी। लोगोसे बाहागो लाबावो हौराजुलि आनसलिक एबसुनि गाहाय आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना। लोगोसेनो बाहागो लाबावो गोबां बादायगिरि फरायसा बिथांमोननि बिमा बिफाजों लोगोसे हालामनि रायजो राजा बिथांमोना बाहागो लानानै मेलखौ जाफुंसार होयो। गिबि गिबियाव बर'नि खौरां नायगिरि गासै बर' रायजो राजाफोरनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरग्रोनाय थाबाय। दा बे समाव दिनै जोंहा नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हौराजुलि ओनसोलनि खावब्ला होननाय मोनसे जायगायावहाय मोनसे डान्स कम्पिटिशननि मोनसे वर्कशप जादों। दा बेवहाय जोंखौ आलासि महरै लिंहरनानै बेवहाय मान खालामदों। जों बेखौ दख'रा आफादनि जानाय बिथांमोननिसिम जि अर्गानाइज खालामगिरि जोंहा केजुवेल बर' आरो लोगोसे गबिन्द दैमारि फंबायमोननिसिम दख'रा आफादनि जानानै साबायखर बावदों। दा बे समाव जोङो गोजोननाया बेनो, दा बेवहाय बिथांमोना सानबानि वर्कशप खालामदों। दा बे वर्कशपनि गेजेरजों जोंहा गोबां उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना नैबे डान्स आरो फेशन श' बेवहाय कम्पिटिशन जादों। दा बिनि गेजेरजों बिथांमोननि जि सिमां, जि मोनसे डान्सखौ लानानै जि फेशन श'खौ लानानै जि मोनसे सिमां, बे सिमांफोरा मोगथां महरै जाफुंसारथों, जों बेखौनो दख'रा आफादनि जानानै मिजिंथियो। दा बेवहाय आसा खालामदों बिथांमोननि जि मोनसे डान्स स्टुडिअ दङ, बे स्टुडिअ'आव जाय फंबाय बिनानावमोना डान्स आरो फेशन श'नि इन्टारेस्टेड गोनां बिथांमोना फैनानै बेयाव जइन लाफैनो हागोन। दा बेयाव आङो बारा गोलाव बुंनो सानाखै, जिहेथु जि मोनसे वर्कशप जानानै थांबाय बेयावहाय जोंखौ आलासि महरै लिंहरनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों। दा बेयावहाय जोङो मिथिनो मोन्दों दिनै मोनसे सिलेक्सन प्रसेस बेयाव जानानै थांबाय। दा बेवहाय जोंहा जोंनि बर'निनो जाखांफुनाय सासे लाइमोन करिश्मा बर' बिनानावाबो दिनैनि जि मोनसे वर्कशप बेवहाय सानबानि हाबाफारिनि गेजेरजों बिथाङाबो बाहागो लाफैनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बिथांमोननि जि थांखि, जि बिथांखि, बे वर्कशपनि गेजेरजों जि सानदों, बे साननायफोरा मोगथां महरै जाफुंसारदों, बेखौनो जोङो मिजिंथिनाय थाबाय। बे डान्सनि गेजेराव उन्दै उन्दै गथ'फोरा बाहागो लादों। बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ डान्सनि गेजेरजों मा जाजानो खावलायो नोंथां? दा बेखौ जोङो नुदों, दिनै डान्सनि गेजेरजोंबो गोबां जोंनि केरियारखौ जोङो दालांनो हायो। बिदिनो बे मोनसे स्किल। दा नंखायनो फरायनायजों लोगोसे डान्स जि मोनसे मोसानाय, बेजोंबो जोङो लाइफखौ जोङो दानो हायो। नंखायनो आङो फंबाय बिनानावमोना जायफ्रा इन्टारेस्टेड बिथांमोनखौ नैबे डान्स स्टुडिअ जोंहा खावब्लायाव दङ, केजुवेल बर' आरो गबिन्द दैमारिनि बिथांमोननि दैदेननायाव मोनसे डान्स स्टुडिअ दङ। दा बेवहाय जइन लाफैनायनि गेजेरजों माखासे जि रोंनो गोनां बेफोरखौ माखासे गोदान जुगनि जि मोनसे टेकनिकनि गेजेरजों फोरोंनाय, बेखौ लानानै जौगासारनो हागोन। जों बेखौनो फंबाय बिनानावमोननिसिम मिजिंथियो। समनि गेजेरजों मा खावलायनो सानो, मा फोरमायनो सानो? गिबियावनो निउस 24 आरो बड'सानिसिम साबायखर बावबाय। लोगोसे आं दिनै बे वर्कशपनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानगोन दि जोंनि इयुन गथ'फोरखौहाय इयुनखौ नोजोर बोनानै जों दिनै बे डान्स स्कुलखौहाय खुलिनाय जादों, जाहाथे बेवहाय बयबो हेफाजाब होलायगोन। जायगानि फारसे नैबे गथ'फोरखौहाय
इयुनखौ नोजोर बोनानै नैबे हाबाफारि वर्कशप हाबाफारिखौ जों लानाय जादों। जों बेवहाय सानबानि हाबाफारि लादोंमोन। सानबानि हाबाफारियावहाय दिनै वर्कशप खालामनायजों लोगोसे जोङो कम्पिटिसन लादेरनाय जादों आरो दिनैनि हाबाफारिया बेनो। आदसा दिनैनि बे बादायलायनायाव सेथि मासि बा नैथि मासि मोननाय फरायसाफोरखौ गोजौ लेभेलाव बहाबाफोर दैथायहरनायनि मिजिं दं नामा नोंथां? मिजिं दङ जोंहा निस्सय, मानोना जों बिसोरखौहाय सानसेबाबो नैबे स्कुलनि जानानै रियेलिटि श'आवहाय लांनाय, इन्टारनेसनेलावहाय लांनायनि जोंहा मिजिं दङ।